Ada Gonggador Ramsyari. बिथांखौबो गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय लुबैयै खावलायबाय। सेकेन्डारियाव सिनियर अफिस एसिस्टेन्ट हिसाबै खामानि मावदों। माने ओरैरोखोम दुखु खस्थ' जादोंमोन जोङो एनडिपिआव थानाय समाव जिखिनि मावनो गोसो दंमोन बेखिनि खामानिखौ जों मावनो हायासै। बेखायनो माने समनि थिननायाव माने आंनि लाइफआव आङो रखम जादों बर' जाथिनि गेजेरावनो फिन एनडिपि बायदि मोनसे संगठन माब्लाबाबो जोनोम जानाया रायजोफोर आं बुंनो दिनैयो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो नोंथांमोना बे जांख्रिथायनि दैसांखौ नायनानै ओरैरोखोम दुखु मोनगोन ओरैरोखोम माने खर'आव गुदुं मोनगोन जेनेबा आरो गाबोननो मोनसे संगठन जोनोम जाथि होनोसै नोंना बिदि सानगोन नोंथांमोना साननानै नाय जोङो जेरैबायसा फिथाइ थायनांगौमोन बेनिफ्रायसा जों माब्लाबा मोनासै माने जोङो मानिबा माने फाव फाननायाव जोङो बोरैबा जालांबाय आं दा बे बाथ्राखौनो बुंनो थांला बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला राजनितिनि माने माबायाव थांनाय जायो। बेनिखायनो दिनैनि बे जांख्रिथायनि दैसांखौ माने जेरैबायसा नायनानै नोंथांमोनखौ गोजोनहोगोन फिन जांख्रिथायनि दैसांखौआ बर' रायजो राजानि गेजेराव अनसायजाथों माने बर'नि गेजेरावनो माने मुंदांखा जाथों बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आफा बोराइ बाथौनियाव आङो बोरहरनाय थाबाय। लोगोसेनो फैबाय थानाय समाव बे जांख्रिथायनि दैसांनिख्रुइ आरो साबसिन फिल्म दिहुननो हाबावथों माने जाय बिथां जांख्रिथायनि दैसांखौ मा बुङो प्रडिउस खालामदों बिथाङा आरोबाव बे जांख्रिथायनि दैसांनि नुदों आरो गोजौसिन माबा फिल्म देखायनो हाबावथों बेखौ आं खावलायनानै आंनि समखौ जांख्रिथायनि दैसां पार्ट 2 नि एक्टर सानैबो नायबाबो हाया बिथाङानो जाबाय सुखबिर आरो लिंसा बसुमतारी गामिनिफ्राय बिथाङानो जाहैबाय नोंथांमोन बयजोंबो सिनायजानाय भेरि गर्जियासआव खामानि मावगासिनो बिथाङानो जाहैबाय बिजु बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ फंबाय बिजु थैंक यू बिथाङा जाहैबाय आब' रिजु सरगयारी बिथांनि थाखाय खेबसे बयबो गोबारै आखाइ खबनानै होनांगौ। मैडम लाउगी बेखिनियावनो बिथांखौ आं फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय। सारासियाव फैबा हामगौ नैबे जांख्रिथायनि दैसां जांख्रिथायनि दैसां बे प्रटेक्टखौ नायनो थाखाय लैहोर फैदों आरो मोजां मोनदों आरो आंनि साननायाव बे फिल्मा मोजां जागोन होननानै आं आसा खालामो आरो बेनि थाखाय आङो बे ओंथिनि थाखाय